दा 22 लाखआव फानदों आरो ना लामा सेरनिखौ 10 लाख मालाय गिदिर गिदिर मानसिफ्रा बायना लाना न' लुजोबना होबाय आरो ना सब बेलेगनिसो जाजोब्बाय दा गोजाननि गोजान न' बेफोरो दावराय गांफोरनाय नुमारबाय मानास फैलाय नोङो देखायनो बाजैया जि मोजांखा बाजैखौ मोजां द' हा हानाय हा नायफैलाय नोङो बे मानि खर' जाथावना हा मानि खर' मैदेरनि खर' बेयो मैसोनि गङा नाया मानो बे मैसोआव बे मैसोनि बेयो हाग्रानि मैसो मैसोनि नाथाय मान गङा एसेबा इदि एरनांगौबा मा जागोन बे नोंसोर मालाबा फैनाय नुबाय गामियाव दाख्लैबो फैदोंमोन नैयो मैनि गङानो बेसेबां जाखायो मैसोआ फैनानै ए भगबान मैनि गं अरिजिनेल मैनि ना बेलाय मानि हारा रानजोब्बाय मैसोनि हारा जागोन खै बोसोरसो जाखोबा बेफोरो सोंनो हागौमोन हाथायबो दं रानि नों मैसो नुबाय हा बिसिनि गिदिर बिसिनि गिदिर मैसोआ हा ओरै मानसिखौ एरनानै बुथारो नोंसोरनि गामियाव बुथारबाय हा मानसिखौ एरनानै मानसिखौ एरना बुथारनायबो नुबाय नोंसोरो आरो मा दंबायो दाउबासा मैसोनि बेबो बावै दिनैसो नुबाय आं दे नोंसोर खेबथ'लाय आरो मा नुबोयो दावराय दङ गोजौ गाखोबा नुयो बेवहाय गाज्ला गोजा देरफुनाय ग्रिना बै मासेयासो गिदिरा दखानफोर होनो हाया गामि लामा सेरफोराव हा ओरै दखानफोर दासो मानसि फैयो दैज्लां बोथोरफोराव फैया खम जायो ओमफ्राय बैफोर न' गिदिर गिदिर दा मानसि थानाय लुनायफोराबा बेफोर जायगानि दंना गैया मालिकफोरा जायगा गुबुननिबो दंना गुबुननिया बांसिन ना जायगानि खम हाखो आदसा माने हाखौ सोरबाया फानै लाबाय आरोना फाननानै खै लाख मोनदो बिसोर बेफोर हाफोरखौ फानना बिगा दा 22 लाखआव फानदों आरो ना लामा सेरनिखौ 10 लाख मालाय गिदिर गिदिर मानसिफ्रा बायना लाना न' लुजोबना होबाय आरो ना सब बेलेगनिसो जाजोब्बाय दा गोजाननि गोजान न' बेफोरो लुनोबो हाला मा जानो फैसाबो नांलायबाय न' लुनो मालाय थाखा गोनांफोरा लुबाय आरो ना नोंसोर दा लामा सेराव थायोबा दखान होनांगोन आरो सोलिगोन ना सोलिया दखानफोर लासैनो मागोफोराव हागोन ना एसे कन्टिनिउ बेफोरबायदि आरो ना आं आसरित जादों माने रिजर्टफोरा खमथारमोन ना आगोल दा इमान गोदान गोदान लुजोब्बाय ना आसरित जादों सोर लुजोबखो इमान थाबनो हायाना न'आवथ' बायजोबसिगोन ना न'आवथ' बायग्रानिथ' सिन्था गैया दे बेफोरबायदि खेथियाथ' बिराद मोजां जाहैखायोना खेथियानो बेसरफोराबोथ' बिराद मोजां जादों ना बेसरफोराबो बाखि मानो मोजां मावबोआखै बेफोराव खेथि मावबाथ' गामिफोरा बोरै धोनि गोजाखा नामा गामिफोरा बांद्राय खेथि बिदिनो आरोना
हायाथ' मोजां ना आरो बै मोनसे खेथिखौ मा होनो बै बिबार गुफुर गुफुरा हा देमसि हा आदसा बे थावथ' जायाना थाव माने बेखौ जोंनिथिं बानाया आरो चिरांजो बेनि खेथियाव अयथासार नुयो चिरां क'क्राझारजो रखेटनि आं रायज्लायनि र' जायगानि मानसिफ्रा मिथिगोन नालाय बेनि सिटुवेसना मा नोंसोर ओमफ्राय मोना मोना बेरायफैबाय आरोना दसे ओरैनो फैनानै आं फैनाया बेनोमोन ना गामिया ओरैजाय दे फराय दे फरायनानै गोरों जादे दे लारि लारि ओरै ओंखारलांनो हायोना सालबारिसो नाफोरबो मोनोना ना खम ना ना नोंसोरो होनदो नाफोर मोनगोन ना मोना बे जायगायाव नोंसोर जानायफोरनि थाखाय ओरैनो एसे एसेयानो बेनिफ्राय हाबनो मोनखाला आरोना मैदेराथ' फैखासिनो थाखायो हा खालामोना इन्टारेस्टार आरो ना मोना मोना इन्टारेस्ट आरो ना गासैबो मोना मोना थाबायना बेफोर हाखौ हगारना लानांला आरो उननि थाखाय बेफोर हाखौ जाय लामा जिंनि दङ हगारना लाबा आरो गावबा गावनो उनाव बहत आलादा जालांगोन ना आसरित मोनदों आं इमान न' जाबाय पाक्का न' बा जालांगोन ना जाखागोन बे ना बे जाखागोन बे जाखागोन ओमफ्राय बायखाजोबगोन बेफोरखौ फानना लायोब्ला जाखागोन दा बेयावनो बेरायोना मानसिफ्रा जेबोआनो गैया थेवब्लाबो बेरायोना हा गां फुवारदो फुवारना दोंबाय दङ अह' नुफिनि लालै जुम खालाम थां नाहरथार खाथियाव नुमारबाय नोङो दावराइ गां फुवारनाय नुमारबाय मोना आरो फुङाव फुवारो ना आं नुखांबाय आयौ नोंनि मबाइलालाय बोरो माबासिगोनसो बे नों थाङा खाथियावनो थाङामोन नों थांफालाय नोङो थांफा नोङो थां आरे ओरै थांलाय गैला सेस दावराया औ दावराइ गां फुवारनाय आं गोबां नुखाबायना आं राजस्थान गुजरातआव जोंनियाव ओरैनो आरो माबाफोरा निल मोसौ जोंनियावथ' नुवा बै गंगोनां मोसौ बिराद समायनाया मैबायदि समायना मोसौ थाया गुजरातफोराव नायख' हाया बेफोरखौ गिदिर गिदिर बेसेबा समायना अन्थाव अन्थावनो सब दावराय नायनो फैजोबदो गामिनिफोरा ना बेफोर गाजला फिसा फिसा